खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। भिडिअ लाबोयैया गोबाव जाबाय आरो बेफोरबायदि भिडिअ लाबोथारनांगौ जाथारोब्लाबो जानुवारिनि 10 तारिखसोनिफ्रायसो लाबोनो हासिगोनफोरबायदि मोनदों आं। खारन माखासे जेंना ना बेफोरबायदि आरोखि दा बुंबाबो मा बुङाबाबो मा बेनोसै। बेफोरबायदि जेंनाया फैगोन आरो थांगोन जोबस्रांगोन बे आरोखि। तो बाथ्राया जाहैबाय आं दिनै भिडिअ लानायनि खारना थांनाय साननैसोनि सिगां खौरां बिजोंफ्रावबो गोबां गिदिर बाथ्रा ना हाग्रामा सरखार BPF सरखार फैनाय लगे लगेनो दाङाबाजिया जाजेनहांजेनबाय बे सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरो मेन बाथ्राखौ बुंनो नागिरदों नैबे लावथिनि। दा बावहाय जिदिनाखालि बर'दिन बयबो गामियाव मोसासावलायदोंमोन बे समाव गोदान पिकनिक स्पट मोनसे बिसोर लावथियाव गोदान पिकनिक स्पट खुलिदों। खुलिखांनायनि उनाव मोनायावनो मोनसे जाथाय जादों। सोरबा सुदलायनाय सोरबा मालायनाय ना बेफोरबायदि। भबिष्यतआव बेफोरबायदिया दाजाथों आं बेखौसो लुबैगोन। दा बेयो सोरबाया बुंदों खुगा खुगासो खोनानाय। दा बाथ्राया जाहैबाय मा बावहाय बाथ्राफोरखौ बुङोबा गोजानै एंगेलि स्टाडि खालामना नायोब्लाना माने गावबा गावनि मोखांफ्रावनो गोग्लैलाजोबो बेफोरबायदि आरोखि। गासैबो बाथ्रा बुंनायफ्रानो पलिटिकेल लाबालाबनि बाथ्रा। खौरां बिजोङाव नायनाय खौरां बिजोंफोरखौ नायोब्ला आरोखि पलिटिकेलि लाबालाबनि बाथ्रा बुंनायफोरबायदिसो नुदों आं। हाग्रामाया खुंथायाव फैनाय लगे लगेनो जौ जुवा एक्सिडेन्ट आरो नैबे आइ रिभार फेस्टिभेल ना बे जानायावबो बावहाय जिहेतु मोनसे जाथाय जादों एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय। तो बेखौथ' मा होननानै बुंनो एक्सिडेन्ट ना। दिनै सांग्रांथिखौ दिनै डिपार्टमेन्टनिफ्रायबो गभर्नमेन्टनिफ्रायबो बा जिहेतु लामानि बेफोरावबो दिनैहाय खालामदों। दिनै हेलमेट गाननाय गानि बेफोरनि खेथ्रआवबो डिपार्टमेन्टनि खेथ्रआव गोबांनो फोसावगासिनो दं नङा होमबा। थांनाय बोसोरावबो फोसावदों हेलमेट गाननांगौ नाथाय बेफोरबायदियाव जोंनि दिनैनि दानि लाइमोनफ्रा बेफोरबायदि बिथिङाव जेबो सांग्रांथि गैया। नाथाय बावहाय मा थैनांगौ दङब्ला नों न'आव थानानैब्लाबो थैगोन बा माबा मोनसे जाथाय जानानैब्लाबो जालांगोन। दिनै पिकनिक स्पट खुलिबाय आरो मोनसे जाथाया घटनाया मा आसाम माला दिनैहाय लामाया खामानि मावगासिनोबो दङ। बे दालां खर' आरो हरैनि दालां खर' लामाया कमप्लिट नङा। डाम्पारा खारलायबाय थायो दिनैहाय बिसिम। डाम्पारफोराबो खारो गोबांनो लाबोयो। खाफाल गाज्रि सिबाय दिनैहाय डाम्पारजों सौग्रावबाय। आइ रिभार फेस्टिभेल खुंनाय लगे लगेनो बावहाय थैबाय। तो बिनि सिगांबो डाम्पार एक्सिडेन्ट जानानै बावहाय डाम्पाराव लाना फैनानै दिनै गथ' गथाय थैनायबो रेकर्ड दं बे दालाङावहाय एक्सिडेन्ट जानानै। तो एक्सिडेन्टखौ मा होनना बुंनाय आरो जाय जाग्रा दिनै बेबो जानो होनानै जायाखै। रावबो एक्सिडेन्टखौ जागोन आं जानोसै होननानै रावबो जाया। तो बे आरोखि दा बेफोरबायदि बाथ्राखौ नायोब्ला कयेकटा खौरां बिजोंफ्रावहाय बुंनायफोरखौ नायोब्ला आइ रिभार बा हाग्रामा सरकारा दा BPFआ सरकार फैनाय लगे लगेनो माखासे बाथ्रा बुंनायफ्रा ना ओरैबायदि जादों जेन फैथारनो नाङामोन बिसोरनि बायदिब्ला बैसोरनि बुंनाय बायदिब्ला आरोखि बुंनाय साइजफोरखौ नायोब्ला। तो रायजो राजायानो दिनैहाय BPF सरकारखौ नांफिनगौ होननानै 28टा भट होनो 28 जन देरहाहोबाय नंगौना नङा। दिनै UPPLखौ दिनै दोनथ'दों मानो दिनै 7टाल' देरहाहोदों 7 जनल' देरहाहोदों बेफोरखौबो एसे अंक खालामनानै नाय। तो आरो नैबे जिहेतु लावथिनि घटना बेखौ जों खुगा खुगासो खोनालायदों नङा होनबा। मोजां मोनलायनायनिफ्रायसो जादों होननानै बुङो सोरबाया बुंदों बिदिनो बायदिनो नङा होमबा XYZ। दा बे बेफोरखौ नायोब्ला अनलि पलिटिकेल लाबालाबनि माखासे बुंनायफोरबायदि नुबाय थादों आरोखि। दाजाथों बेफोरबायदिया जों लुबैयो। लावथिनि जाखिनि जानानै थांनाय जाथाय बेफोरबायदिया आरो आइ रिभार फेस्टिभेलाव जेरैबायदि जानानै थांनाय घटनाफोर बेफोरबायदिया जाहाथे जाद्लाया भबिष्यतआव मोजां
सोलिलायलाङो बे आरो बाथ्राया। थ' बेफोरखौ नायोब्ला पलिटिकेल लाबालाबनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौसो जों नुनो मोनो, नङा होनबा? थ' पलिटिकेलि बाथ्रा जुदि बिथांमोना लाबालाबनि खोथाखौ जुदि बुंदोंबा, नोंथांमोना आं बुंगोन बावहाय MLA आ बे इलेक्सन नैबे MLA सफैगासिनो दङ, बावहाय नोंथांमोना जायफोर बिर'धि दल, नङा होमबा, जायफोर अप'जिसनफोर, बिथांमोना स्ट्रं खालाम। नोंथांमोना दिनै मानो 7 जनल' देरहादों, नंगौना नङा? रायजो राजाया दिनै नोंथांमोनखौ मानो 7 जनल' देरहाहोखो आरो बै मोनसे पार्टिखौ 28टा मानो देरहाहोखो, बेखौबो एसे सिन्था खालामनानै नाय। जायनि जाहोनाव दिनै नैबे गेजेराव थानाय UPPL सरकारखौनो होनजागोन, दिनै बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामनो बादों, नंगौना नङा? बेसो बाथ्राया। गोबां बिथिङाव बुङोबा बुंबावनो हायो, नाथाय बुंनानैबोलाय माथो लाब। इलेक्सननि सिगां 2 गोख्रों दैदेनगिरि UPPL निफ्राय फैनो थांगासिनो दङ। आं दिनै माखासे बाथ्राखौ बुंखाबाय बेखिनियावनो। MLA इलेक्सननि सिगां नायबायल'था, UPPL निफ्राय गोख्रों दैदेनगिरिफोर BPF आव फैनो थांगासिनो दङ। लास्टआव आं बेखिनिखौल' बुंगोन। थ' माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनानै बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।